हेलौ फरायसाफोर आं दायो नोंथांमोननो जोंनि Rsb Study Centre Apps खौ डाउनलड खालामनानै आं नोंथांमोननो देखायगोन। गिबियाव थांनांगोन प्ले स्टोर नङा होमबा प्ले स्टोराव थांदो बिनि उनाव सार्च खालामदो नैबायदि लिरबानो जाबाय Rsb Study Centre होननानै सार्च खालामबानो फैगोन आरोना नै डाइरेक्ट नुजाफैबाय Rsb Study Centre नङा होमबा बेखौ नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इनस्टल होनना फैगोन आरोना इनस्टलाव थुबानो जाबाय। इनस्टलाव थुबा दा नै डाउनलड जागासिनो दायो जोंहा नै डाउनलडआ कमप्लिट जासिगोन। बारा बुरजा MB नङा 31 ल'सो MBआ डाउनलड खालामना लाबानो जाबाय। जोंहा नै इनस्टल जागासिनो आरोना बिनि उनाव अपेन होननाय फैगोन आरो अपेनाव थुबानो जाबाय। अपेनाव थुखांनायनि उनाव बेयाव थुदो बिदि फैबाय लग' दंखायो Rsb Study Centre होननाय। दा जोंहा लाइभ क्लास नङा होमबा दा जोङो स्किप खालामा जों नेक्स्टखौ थुलांगोन न नेक्स्ट थुदो अनलाइन टेस्ट बेखौ नेक्स्ट थुदो बिनि उनाव कर्स गेट स्टार्टेड बेबायदि बिनि उनाव I am a स्टुडेन्ट आरो पेरेन्टस जुदि नोंथाङाथ' स्टुडेन्टखा नङा होमबा फरायसाफोर दायो जोङो स्टुडेन्टआव क्लिक खालामगोन आरोना स्टुडेन्टआव क्लिक खालामबा बेबायदि फन नाम्बार फैगोन बेनि उनाव लगइन फैगोन बेयाव डाइरेक्ट नों फन नाम्बारखौ होनानै लगइन खालामबा नों फैनो जानाय नङा आरोना बेनि उनाव जोङो लिरनाय दोङो डन्ट हेभ एन एकाउन्ट रेजिस्टार होननाय नोङो बेयाव क्लिक खालामबानो जाबाय मानो होनोबा दा नों गोदान नालाय ओमफ्राय बेयाव फुल नेम आरो फन नाम्बार होनाय दोङो फुल नेम लिरदो फुल नेम दा आंनि नामखौनो लिरना होबाय आङो बेनि उनाव क्लास लिरफाबानो जाबाय आरोना नोङो मा क्लासनि बेखौ लिरफुना होबानो जाबाय। आं दायो क्लासखौ लिरबाय नङा होमबा नाम आरो क्लास लिरबाय बेनि उनाव फन नाम्बारखौ होनोसै न फन नाम्बारखौ होबाय ना बेनि उनाव रेजिस्टारखौ थुदो रेजिस्टार थुनायनि उनाव आउटार थुदो बेनि उनाव अकेखौ थुना होबानो जाबाय। नै सेन्डिं OTP फैसिगोन नायदो दाना OTPखौ दसे नायदो बेसे फैखो 9009 नङा होमबा 9009 बेनि उनाव भेरिफाइ खालामदो भेरिफाइ जाबाय नङा होमबा दायो गासैखौबो जोङो नुजोब्बाय नायदो दानिया नैयाव सिरियाल फैगोन नै अब्ला जोंना रेजिस्टार खालामनाया कमप्लिट जाबाय नङा होमबा नोंथांमोना बेयाव थांनानै बिनि फिचार्सफोरखौ नायजोबनो हागोन आरोना फिचार्सफोरखौ नायनो हागोन ओमफ्राय बेयाव लाइभ क्लास जुदि लाइभ क्लास जायोबा बेयाव लाइभ क्लासखौ क्लिक खालामनानै नायनो हागोन नङा होमबा बेनि उनाव पेड कर्स थागोन। बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनो आङो खावलायहरबाय फरायसाफोर नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय जेसेबां हायो।